Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय फुंनि ओंखाम जानानै दसे उन्दुदोंमोन आरोना फिथाइ जानो लुबैदों आरोना गामिनि साहा दं जों बेखौनो लायनो थांनानै फैनानै खाजि जाफैनि आरो जों दा जलपे लायनो थांनो नागिरदों आरोना गामिनि साहा जलपे जानो लुबैदों जस्टिन दुगामारा सान्दुं दुंदों नै 11टा जाबाय आरोना मर्निंनि जि गोजोन नायलाय दंफाङा लोगोफोर बोरै मोना सोनांगौथाय दान्दायाबो जि फिसाथार बांद्राय हानाय नङा 6टा 7टासोबानो जायो इमान जानायाबो मोजां नङा लांबाय बेनो थैयो मेल्ला चिकु इसे मारै जायो बे गोखै जायो जिराय आरो दुन्दियाखौ देना लानोसै ओमफ्राय आरो बेखौ सुरखिनोसै आरोना गोथाव बायना जानोसै बानलु देना लाबाय साथाम ल'सो एसेयानो थैयो दोनबाय आरो खावसे बांद्राय जागोन नङाबा लगायना जानो जादिखो बानलुआ खैदो जादो ओंख्रि दुस्थु जाबाय जानोसै आं संख्रि एक्सट्रा लाबावदों आरोना संख्रि बुरजा जायो आङो दसेना बानलु गोनांखौनो जानो नागिरो ओंखायनो फैबाय आं बेयाव गोथाव जादों आलौदों गथाखौ अरनो हाया आं बेहाय सुरखिनायखायसो हादों बेलेग बुस्थुखौ लुबैयाना लोगोफोर गोखै होनबाथाय